दाब्लिया ini Kenapa? Maksimal info lanai, bisa saya akan istirahat sampai Malah logoफोर लाथा एम्फौ लादोंमोन नालाय लाथा एम्फौ माने फाननानै जा फैसा मोनबाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय स' नैया दाब्लिया मालाय हेयार स्ट्रेटनिं खालामजादों आरो न' लोगोफोर माने स्ट्रेटखौथ' अलरेडि खालामखांबाय दाब्लिया साननै सानथामनि सिगाङावनो नाथाय दिनै वाश खालामनो फैदों बियो आं फैदिया माने स्ट्रेट खालामखालि आं फैनाय जादिया बियो फैदों आरो न' जों दा दंफैयो तामुलपुराव लोगोफोर आरो तामुलपुर गरायसर सकआव जोङो दंफैयो नैबे पार्लारा जाहैबाय जोंहा आब'नि आरो न' काजिन सिस्टार आंनि बेयो पार्लारा बेनिनो लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो जोबजासिम आरो आब'नि कन्टेक्ट नाम्बारफोरखौबो आं स्क्रिनाव होनानै होगोन लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि हेयार स्ट्रेटनिं आरो फेशियेल थ्रेडिं खालामजानोबा नोंथांमोना फैनो हागोन आब'खौ कन्टेक्ट खालामनानै स' थेवबो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स ग लोगोफोरनो दाब्लिया खानाय स्ट्रेट होजाबाय आरो दिनै वाश खालामनो फैदों लावदुम फिथा जायो बे गरम लोगोफोरनिया दाब्लिया दाब्लिखौ एकदम बिराद मोजां जोंहा आब'नि बिउटि पार्लार बियो सोरबा खालामजानोबा फै बिराद मोजां जायो आरो ना तामुलपुर गरायसर सकनिफ्राय इथिं फैनांगोन स' लोगोफोर खानायखौ नैया वाश खालामखांबाय आङो भिडिअ लानाय जादिया मानोना अलरेडि जेनेबा स्ट्रेट खालामखांबाय नालाय खानायखौ जास्ट वाश खालामजानोसो फैदों बियो दा दसे थानानै हेयार क्रिम फोननोसै आरो बिनि उनावनो जोबनोसै आरो फुरा प्रसेस बेनि स्पा माने दाख्लैनो हारसिं फैदों आरो दाब्लिया आंखौ गारनानै स्ट्रेटखौ अलरेडि खालामखांबाय दिनै स्पा खालामोनो दिनै जोंनि आब'आनो बेनो बिगोमाया मालिका अनारा पार्लारनि दाब्लिखौ हानाय नंला रावबो bambula आंनिया बिमाखौ फट' साफायगासिनो बिमाखौ साफायाबा रावबो हानाय नंला नामा मासिनाय एम्फौ लानाय फैसा जों खानाय स्ट्रेट माला लोगोफोर लाथा एम्फौ लादोंमोन नालाय लाथा एम्फौखौ माने फाननानै जा फैसा मोनबाय दाना स्ट्रेट खालामबाय आरो खानाय आंखौ स्ट्रेट खालामनो दानिया रावबो हाला mana apa saya simpan kamu kalau karakternya bisa bujangnya berat wah Ini kacau kan, sama ini loh. Besang lah ya bos street kalamba. Street kalamba dah kan ada nak kan lagi. Kalau aku ini saya di face start saya ya punya. Di bonding aku itu 1500 1000 di face start. 6-7,000. Street ni. puasa macam mana puasa? Hah? Puasa macam mana? Ang buat yo pas bol meo pun, jangan bilang meo. Abi nyo. So ang malida. Supaya ini sebulan gerai tu sih bukan. Email seleng ni apa? Ya, kapan dia apa? Lagi yang apa sih bol meo. Besang course bah, besang wah. Course tu itu 6 months. 6 months di bara lah saya. Tapi fast. Jangan direct tanya tanya mahas kalau sistem contractual system kalau berjalan termana. Agreement kalau mau contractual mana agreement kalau apa tanya customer tu kalau free nggak. Orang macam sering malah sering kalau mana, saya malah free nggak lah ya. Ini saya lagi gitu ya. Nada. Kalau 6 months di bara le, kalau 6 months lagi sering ya. Orang 1 year stay di staff ini saya lagi.
1 year being no salary period नङाबा दानिया रोङालासिनो मोजां मोजां माबानानै माबा खालामहैयो बिसोरो पार्लारखौ खुलियो ओमफ्राय जोंहासो मोनाम जायो अबे सोलोंजानाय होननानै नोंबो सोलोंजादोंबा दाब्लिखौ लाखि एसिस्टेन्ट लाखि एसिस्टेन्ट दाब्लिनि फट'खौ पस्टारखौ होनानै स' लोगोफोर खानायखौ दा हेयार क्रिम फुनखांनानै स्पा क्रिमखौ फुनखांनानै 10 to 15 मिनिट्सनि उनाव नै खानायखौ सुखांबाय आरो दा वाश खालामखांबाय बिनि उनाव दा ड्राइ खालामनोसै खालामबानो जोब्बाय आरो लोगोफोर दाब्लिया ini बोरमाया सन नागिरदों थ' जिरायदों जेबो नङा Eko nggak bar nang dah, bar nang apa coba nongla? Nah, kasih deh lah. Wah, natural nongla, deh malah straight kamu lebih ini nongla dah. Patam lah nongla. Ser kalam sana video udah pernah. Discount akan लोगोफोरा आंनि नाम्बाराव धरिबो फन खालामनो मोनाबा बै आदिनि नाम्बाराव कलेजनि नाम्बाराव मोनगोन आंनि नामखौ खोन्था होमबा डिसकाउन्ट होगोन नङाबा होनाय नङा जोंनि महरिपारा गलेश्वरनिबो फैजागोन गामिनिबो खाथिसिना जोंनि इदिनो एसे Nang kain basi ba? Roso na isu. Ada, bye bye. Bye. Bye ta. Oh, jangan deh. Mobile? Mobile phak bay này lấy này. Mobile na gặp đi nè. Oh, helmet ah? Helmet apa? Helmet phone. Helmet mobile. Ang ini. Isa ni ma. Ang ni. Ang subuh nanga. Scooty gedam lah. Sa number ma ba yakin na? Yakin na. Misang mang di kalang. Dah tak, bye.